नाथाय दा हाई कर्टनिफ्राय ट्राइबेल बेल ब्लकआव इभिक्सन खालामनो नन प्रोटेक्टेड क्लासखौ अर्डार हरदों। हारबारियाव माखासे एनजिअ'आ सासे सुबुंखौ खर'आव गुलि गावनानै बुथारनाय जादों। আপুনি কৈছিলে ডিচি আৰু মই আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত যিমান 2 নম্বৰী কাঠ মিল আছে ডিচি আৰু মই যাইপিনি সব ইভিকसन কৰিম, সব উঠাই লৈ আহিম। आन्दालनाव मुंख्लं जानाय एनडिएफबि न'खरनि जा अनसुंथाइ मोननांगौ बेखौबो गोख्रैनो होनो थाखाय जोंनि बिटिसि सरकारनि मानव गेदेर सीएम प्रमद बर'खौ गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। साफ्रोमबो रायजो राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। जों नुगासिनो दं प्रेस मिडियायाव साफ्रोमबो रायजो राजायाबो नुगासिनो दं। दासान्दि जोंनि माखासे पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि, माहारि आफादनि दैदेनगिरि, नन गभर्नमेन्ट आफादनि दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्रा दान्थेलायनाय, गावसोरनि मिशनखौ लानानै, गावसोरनि पार्टिनि खोथा लानानै बाथ्रा दान्थेलायनायाथ' मोजां खोथा। जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बुंनायनि मोन्थाय दङ हिसाबै बाथ्रा दान्थेलायनायाव अरजाया, जेबो नङा। नाथायबा जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव पार्सनेल एटाक खालामनाय, खोनासंथाव जायै गाज्रि खोथा बुंनाय, बेफोरथ' आरजाथावै खोथा बुंनाय, गनायथावा बेफोरबायदि खोथाखौ बुंनाया मोजां जायाखै। गावसोरनि मिशननि खोथाखौ बुंनानै बाथ्रा दान्थेनाया मोजां खोथा, खिन्थु पार्सनेलखौ लानानै मानो बुंनांगौ? बेफोरथ' मोजां नङा। गाव गावनि दैदेनगिरिनि सभाबखौ नस्थ' खालामना लानाय जायो, नङा होमबा? जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनि बायदि लेखा रोङि गैला, दा गासिबो गोरों गोरा जाबाय, बुजिनो हानाय जाबाय। दा नोंसोर गावजों गाव पार्सनेल एटाक खालामबाय थानायखौ जों रायजो राजाफ्रा नायनानै थाबाय थानानै उसुबिदा, खोनासंथावा माने सयज' खानांगौ। आसा खालामो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि गावजों गाव पार्सनेल एटाक खालामनायखौ नागारो। गावसोरनि पार्टिनि मोजां गाज्रि मारै खालामगोन मारै खालामा मिशननि सायाव बुं, बेखौ मानो खालामाखै, बेखौ खालामनांगौमोन, बेफोरखौ बुं, बिदि जानांगौ। आरोबाव आङो जोंनि दानि गभर्नमेन्ट बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। जोंनि बर' हारिया बड'लेण्ड बिनाया गोबावसै। दा बे बड'लेण्डखौ बिनाया सोर दङ? भलन्टियार फर्स, बिएलटि, एनडिएफबि, एबसु, गोबां, नङा होमबा? गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय, जोंनि हाखौ आवग्रिनानै लाबाय होननानै जों बड'लेण्ड बिदों। नाथाय दा हाई कर्टनिफ्राय ट्राइबेल बेल ब्लकआव इभिक्सन खालामनो नन प्रोटेक्टेड क्लासखौ अर्डार हरदों। थेवबाबो इभिक्सन खालामाखै मानो? जुदि दानो जों इभिक्सन खालामनो लाया 10-15 बोसोरनि उनाव मा जाहैगोन? ओरैबायदि बारायगोन, जों बिसोरनि खोथाखौ, बिसोरनि इभिक्सननि खोथाखौ जों बुंनो हानाय नङा बायदि जों जाहैगोन। दानो जों जुदि बिसोरनि भट नङाबानो जोङो गभर्नमेन्ट सालायनो हाया होननानै थायोब्ला जोंनि इयुनाव मा जाहैगोन? जोंनि इयुननि गथ' गथायफ्रा सावगोन, जोंनि गोदोनि फुराना लिडारफ्रानो गासिबो बेफोरखौ खालामाखै होननानै गालांगोन। दा जोंनि बिटिसिनि लिडारफ्रा सोर दं? दा गासिबो आन्दालन खालामग्राजोब। बिएलटिखौ लानानै होन, एनडिएफबिखौ लानानै होन, एबसुखौ लानानै होन, गासिबो जों लिडारजोब। दा जों लिडारफोरखौ मा होननांगौ जायो? लिडारफ्रा सासेबो थिग नङासो होनांसिगोन जों बिदिबा। दा टाइम मोननायावनो, नैबे हाई कर्टनिफ्राय अर्डार मोननायावनो इभिक्सन खालाम। जोंनि अपोजिसन पार्टियाबो इभिक्सननि खोथाखौ लानानै पलिटिक्स खालामनाया मोजां, आं गुरै खावलायो। गोख्रैनो इभिक्सन खालामनांगौ।
आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनि प्रेसिडेन्ट हिसाबै दायथ' दं हिसाबै आं खोथाखौ बुंदों। लोगोसे जोंनि आन्दलनाव मुंख्लं जानाय NDB न'खरनि जा अनसुंथाइ मोननांगौ बेखौबो गोख्रैनो होनो थाखाय जोंनि BTC सरकारनि मानव गेदेर CM प्रमद बर'खौ गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे दाख्लैसो बावै जोंनि झारबारियाव माखासे NGOआ सासे सुबुंखौ खर'आव गुलि गावनानै बुथारनाय जादों। बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दादोंमोन, बिनि रिपर्टखौ दाबो मोनाखै। बिनि रिपर्टखौबो होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे दाख्लै चिरां डिस्ट्रिक्टआव रुनिकाटा सान्तिपुर एरियायाव दंफां खावनाय जाथायाव बेफोरखौ लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दादोंमोन SIT, बिनि रिपर्टखौबो होनाय जायाखै, दासिमबो मोनाखै। आरो सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनो अर्डार होदोंमोन, सानै सुबुंखौ दाबो हमनाय जायाखै, नागिरनाबो मोननाय जायाखै। बेफोरनि बिनायखौबो चिरां डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेटिभ DC आरो SP बिथांखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। लोगोसे আমার চিরাং ডিস্ট্রিক্টৰ SP ডাঙৰীয়া ছাৰ, আপুনি মোক কৈছিলে, এদিনা আপোনাক লগ ধৰিছিলোঁ, আপুনি কৈছিলে DC আৰু মই আমাৰ চিৰাং ডিস্ট্ৰিক্টত যিমান 2 নম্বৰী কাঠ মিল আছে, DC আৰু মই যাই পিনি সব ইভিকশ্যন কৰিম, সব উঠাই লৈ আহিম, এনেকুৱা কৈছিলে। আকৌ মোক কৈছিলে আপুনি কাকো নক'ব, এই ধৰণৰ। আশা কৰিছোঁ আপুনি সোনকালে এই কাঠ মিলকেইটা উঠাই লৈ আহক, এইটো অনুৰোধ জনাইছোঁ। থেংক ইউ।